चिराङाव सानै लाइमोनफोरा स्ट्रबेरी आबाद मावनानै रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोदों। चिरां जिल्लानि 2 नं आइफवालि गामिनि थागिबि थान्दै मोसाहारि आरो बेंटलनि थागिबि बिलिफां बसुमतारिया 3 बिगा हायाव स्ट्रबेरी आबाद मावनानै रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोदों। बिथांमोना एसेल' बिबांनि हायाव स्ट्रबेरी आबाद मावनानै गोबां रां आरजिनो हानाया मोनसे बाख्नायजाथाव आरो ओनसोलनि थुलुंगाखांथाव। जेबो ट्रेनिं लायाबालासिनो इउट्युबाव नायनायनि गेजेरजोंनो आबाद मावनायखौ जागायजेनो बिथांमोना गोबां लेबारनि हेफाजाब लायालासिनो गावसोरनो आबादखौ जोथोन लानाय, दै होनाय, फिथाइखौ खानाय आरो फानहरनाय खामानिखौबो मावजोबो। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै सोरखारि साख्रिखौल' आसा खालामाजासिनो आबादारि जानानै गोबां रां खामायनो हानाया ओरैनो जिरायनानै थानाय लाइमोनफोरनि थाखाय बेसेबां थुलुंगाखांथाव। मख'नो गोनांदि थान्दै मोसाहारिया समाज अनसाय बिफाननि सासे साख्रि मावोब्लाबो सोरखारनि साख्रि थासेयावबो आबाद मावनानै रां खामायनाया मोनसे बाख्नायजाथाव। आरो बिलिफां बसुमतारिया गोजौ थाखोनि सोलोंथाइ गोनां सासे लाइमोन। बिथाङा सोरखारि साख्रिखौल' आसा खालामालासिनो स्ट्रबेरी आबाद मावनानै रां आरजिनो हानाया मोनसे बाख्नायजाथाव। साक्सेसआथ' जादों, प्रडाक्टआ मोजाङैनो ओंखारदों। नाथाय जों दाबो फार्स्ट स्टेजावनो दङ। माने एसेबां माने जों मार्केटिं खालामनो हाथ'वाखै आरो। फिथाइया दङ। बेसेबां गुवार खेथि खालामनाय जादों? खेथियाथ' बेवहाय 3 बिगानि खाथियाव दङ। जाजोबा आरो। बेसेबां प्रडाक्सन जायो? सानसेयावहाय जों 25-20 बिदि मालाबा साननै बाद होनानै खादों आरो मालाबा सानसे बाद होयोबा बिदिनो 15 केजिफोर मोनहैफिनो आरो। ओरैनो बे स्ट्रबेरी खेथि खालामनायाव मा खालामनांगौ जायो, जेनेबा मा मावनांगौ जायो? बेथ' खामानियाथ' दंनाया बहुद दङ। माने हालेवनायनिफ्राय लानानै बुंसै, हालेवबाय ओमफ्राय बेड बानायनांगौ, नै बेबायदि आलि बानायनांगौ, मानसि नांगौ जायो। जुदि मेचिन थाबाथ' मेचिनजों बानायनो हाबाय, खिन्थु जोंनाथ' बेबायदि गैया सुबिदा। मानसि नांगौ जायो। बिदिनो टाइम लायो आरो बाहाय। बेड बानायदो, ओमफ्राय बिनि सिगांनो गोबोर हासारखौ होखानांगौ। बिदिनो ट्रेक्टर गंबा होनाय जादों जों बेखिनियाव आरो। ओमफ्राय बेड बानायबाय, माबाय, माल्चिं पेपारखौ होबाय, बे प्लास्टिकखौहाय। ओमफ्राय बेबायदिनो खामानि दं। बे प्लास्टिकखौ जेनेबा बबेनिफ्राय मारै माबानाय जायो, लाबोनाय जायो? बेखौहाय जोङो बाजाराव मोननो हायो। बाजाराव मोननो खरसा बेबायदिनो मोनसे रलावहाय 400 मिटार थायो। रल हिसाब थायो नालाय बियो। 4 फुट गुवार। ओमफ्राय बिदिनो रलावहाय 400 थायो आरो। ओमफ्राय बिनि दामा गासिबो दखानावनो एखे जाजोबा। बिदिनो 1950 बेबायदि आरो। गासै बेसेबां खरसा जायो आरो बेसेबां आय जायो बेखिनि गायनायाव? बेखिनि गायनायावथ' जुदि जानांगौबाथ' जागोनानो, जानाया एसे बिदिनो 5-6 फैगोन आरो। 5-6 लाख औ इनकामा? औ, जुदि मार्केटआ मोजां थायोब्ला आरो। जेन'बा जोंखौहाय दाथ' जों माबायाव होदों, सिगांथ' 500 बेबायदि मोनदोंमोन। दा जोंनि सिगां मावनाया बिनि बाराबो मोनदों जानो हागौ। दा जोङो बिदिनो गावनो जिरायथारनानै फानोबा 400 पार केजि, ओमफ्राय 450, ओमफ्राय सोरबा जायफ्रा जोंनिफ्राय बायनानै लांबावो बिसोरनो हरनांगौबा खमाव आरो, जेरै 300 बेबायदि आरो। एक्सपेन्सेसआ बेसेबां? एक्सपेन्सेसआथ' थांबायानो, बिदिनो 2.5 लाखनि गोजौआव थांनानै दङ। बेखौहाय आं सिगांनि बोसोरनिफ्रायनो सानबाय थादोंमोन। ओमफ्राय थांनाय बोसोरावथ' मावनाय जायाखिसै, मावदोंमोन, वाटारमेलन मावदोंमोन। नाथाय लकडाउननि थाखायहाय साक्सेस खालामनो हायाखिसै जों मार्केटिंखौहाय। प्रडाक्टआथ' एभेलेबेल दंमोन। थांनाय बोसोरावनो सानखानाय जादोंमोन आरो। ओमफ्राय नै दायो सुबिदा जानायखाय मावनो हाबाय आरो। गभर्नमेन्टनिफ्रायथ' हेल्प लानाय जायाखै। ओरैनो जायाखै होनद्रायब्लाबो जानाय नङा। माल्चिं पेपारखौहाय आं 2 रल मोनदों। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय 2 रल मोनदों। माने ओमफ्रायहाय जुदि सिगांनो इनफर्म खालामनायमोनबा मोननो हानाय बेबायदि सुबिदा थानो हागौमोन, কিন্তু দেৰি जाबाय। মই আৰু মোৰ বন্ধু আগতে যোৱা বছৰে ৱাটাৰমেলন গাড়িছিলোঁ। তাতে লকডাউনৰ কাৰণে বহুত লছ হ'ল।
এইটো কাৰণে এইবাৰ আমি প্লেন কৰা হিচাপে ষ্ট্ৰবেৰী গাৰা হ'ল আমাৰ 2 বিঘা 2.5 বিঘা মাটিত কিমান সফলতা হৈছে এই বছৰ এইটো আমি যিমান কাঢ়িছোঁ চবে 80% ছাকচেছ যোনটো প্লেন গাৰা হৈছে কিমান ইনকাম হৈ আছে আজিলৈকে ইনকাম আমি হ'ব বুলি ভাবোঁ কাৰণ প্ৰডাক্ট পাৰ কেজি বহুত কষ্টলি হয় আমি ইয়াৰ পৰাও চেল কৰোঁ আৰু বেলেগ বেপাৰীসকলক আমি দিওঁ এতিয়া বৰ্তমানত ক'ত আপোনালোকে বিক্ৰী কৰি আছে আমি কৰিছোঁ কাৰিগাঁও আৰু কোকৰাঝাৰ তিনিআলি আমি লোকেলত বেছি প্ৰফিট হয় সেইটো কাৰণে লোকেলত বেছি আৰু গুৱাহাটীতো দিছোঁ আমি চৰকাৰৰ তৰফৰ পৰা কিবা সহায় পাইছে আপোনালোকে সহায় মানে আমি মালচিং পালোঁ যোৱা বছৰৰ মালচিং এইটো আমি ইউটিলাইজ কৰিছোঁ আৰু কি আশা চৰকাৰৰ পৰা যদি ফাইনেন্সিয়েল ছাপৰ্ট যদি পায় আমি এইটো এক্সপ্লেইন কৰিব বিচাৰিছে এক্সপেক্ট কৰিছোঁ আমি কৰাৰ কাৰণে ট্ৰেইনিং আমি লোৱা নাই যিমান এইটো গাৰা হৈছে এইটো এক্সপিৰিয়েঞ্চ ইউটিউব চাই